थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै जोङो बेबायदि माने बायजोआव एबा मेडियानि गेजेराव दान्थे बिथान्थे जालायनो नाङा। मानो होननानै बुङोब्ला सोमावसारनायनि बेलायाव बायदिसिना जाहोनाव माखासे जानाङै जाथायफ्राबो जाबोदों। बेवहाय रावबो इस्साकृत भाबै बेफोर जाथायखौ खालामाखै। गतिके बयबो मोनसे हारिनि गिदिरथार सार्थनि थाखाय गावखौ बाउसोमनो होननानै खामानि मावनानै फैदों आरो बेखौ मावनो थांनायावनो बबेबा बायदिसिना जाथायनि मोगा मोगि जानांदों। आं बेफ्राव माखौबा मावनाङै हाबाखौबो मावनो गोनां जादों बै समनि थासारिखौ लानानै आरो दिनै गोरोबथा जाबाय, बयबो फैबाय, सरकारा माखासे बाथ्रा होदों आरो बेफोरनि गेजेरजों जोंनि समाजजों लोगोसे ओनसोल आरो गावनि माने हारसिङारि जिउ बेक्तिगत जिउखौबो जों दालांनायनि मोनसे दा थासारि फैबाय आरो बेफोरखौ जों दा मावलांनांसिगौ। नाथाय बेखौ लानानैनो जोङो माने सोरखौबा दाय होनानै बुंलायबाय थानो नागिरोब्ला बेयो जोंनि सिगांनि बाथ्राफोरखौ माने गुबुननो फोरमायबाय थानाय जायो आरोखि। गावजों गावनि गेजेरावबो जालांनाया जालांनाय, बेखौ जों दिनै रावबो सोदांफिननोबो हाया। आरो बाथ्राया जाहैबाय बेफोर बाथ्राफोरखौ जोङो रावबो दिनैहाय माने माबा मोनसे बुंफिननानैबो गोजोन होनो हानाय फिननाय जों होनो हाया। ओंखायनो जोंनि गासैबो दैदेनगिरिफ्रा बेफोर बाथ्राफोरखौ रायखाङैया मोजां, बुंलायलायैया मोजां। गोजोननि बाथ्राखौ जोङो एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ साबायखर बावनांगोन जे बिथांमोना गोलाव सम हारिनि थाखाय हाथियार दैनानै सोमावसारबोदों न' बां गारनानै। आरो बिथांमोना दिनैहाय बयनिबो खावलायनायाव जोंनि समाजाव आरो सिलायनि जे हारिमु, बे हारिमुवा थानो नांला। गावजों गाव दावराव दावसि जायोब्ला रागा जोंब्लानो सिलाय दैनाय बेफोरो फैनो नांला। बयबो मोनसे गुबै दाहाराव फैफिननानै जों बयबो मोनसे सान्थि गोजोन परिबेस लानानै जोंनि समाजखौ आवगायलांनांसिगौ। बे मोनसे खावलायनायजों आरो सरकारनि जि एसुरेन्स, बे एसुरेन्सफोरखौ माने गनायनानै दिनै एनडिएफबि बिदा फंबायफ्रा माने फैनानै गोरोबथायाव बाहागो लाफैदों आरो बे गोरोबथायाव बाहागो लाफैनायनि थाखाय दिनै गोजोना जादों। बिनि थाखाय जों बिथांमोनखौसो साबायखर बावनांगौ। जों बेखौ लानानै जों लाबोदों होनलायनो जों नाङा। बिथांमोनहा सामिल जायामोनब्ला, बेवहाय जुदि मदद होआमोनब्ला दिनै गोजोना फैनाय नङामोन। दिनै जों बिथांमोननि बाथ्राखौसो बांसिन साननांगौ, जाय बिथांमोनहा हारिनि नामाव माने गावबा गावनि जिउखौ बाउसोमबोबाय। बिथांमोननि थाखाय दिनै जोङो मा खालामनो हायो। आरो मोनसेया जाहैबाय सरकारा जेफोर रादाय होदों बे रादायफोरखौ जों बोरैहाय मावफुंनो हायो, बिसोरनि केसफोरखौ बोखांनानै जों साधारन मानसि बायदि बिसोर जाहाथे सानफ्रामबो जेंनानि मोगा मोगि जानाङा जासे रायजो जानो हायो। आरो बायदिसिना जेफोर अनसुंथाइनि बाथ्रा बुंदों बेफोरखौबो जों जाहाथे मावना होनो हायो। जों दा बेवहायसो नांथाबनांगौ आरो बेजोंसो जुगामि गोजोना फैगोन आरोखि जोंनि गेजेराव।